खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दिनै 4 मे एबा दिनै थांनाय UPPL जानानै थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। दिनै सोरनिबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोसोआव रंजानाय आरो सोरनावबा दुखुआ साग्लोबगोन। गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रानो गाव गावनि देरहानायाव रोखा होननानै फोरमायदोंमोन, नाथाय भट साननाया जोबनायनि उनावसो सोर जेनगोन सोर देरहागोन बेखौ रोखायै मिथिनो हानाय जासिगोन। दिनै फुंनि 8 बाजिनाय लोगो लोगोनो रायजोनि गासै 192 बियाबनि भट साननाया 40 भट मिरुआव जागोन आरो मोनफ्रोम जिल्लायावनो पुलिसा दिनै गोख्रों नोजोर लाखिगोन जाहाथे जेबो रोखोमनि हिंसायारि जाथाया जानो मोना। भट साननायनि थाखाय आसामाव दिनै ड्राइ डे एबा दिनैनि सानाव जौ गला आरो वाइन शपफोराबो बन्द खालामनांगोन। जुदि आयेन बादियै मानिनानै सोलियोब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन। मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय सोमजिनायनि जाहोनाव गासै 9 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 2 सुबुङा जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि 4 रिंगासो समाव दिल्लीनि गंसे 4 थाला गोजौ बिल्डिंआव बे जाथाया जादों। खथा सिंनि एसिया बेफ्रुनायनि जाहोनाव 4 थाला बिल्डिंनिफ्राय गिख्रंथाव अरा खामबोनानै गाहायनि 2 थालासिम गाहाय लासै अरा साग्लोबबोयो, जेराव बे गिख्रंथाव अर खामनायाव गोजौआव थानाय सुबुंफोरा ओंखारस्लाबनो हायैयाव खथा सिङाव थाबथानानै गासै 9 सुबुङा खामजानानै जिउ खहा जादों आरो 2 जोखोम जादों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ खोमोरनो थाखाय अर खामनायनि 2 घन्टानि उनावसो फुंनि 6 रिंगायाव गंसे 5 अर खोमोरग्रा गारिनि हानजाया खोमोरफैयो। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो 15 सुबुंफोरखौ गोजौ बिल्डिंनिफ्राय बोखांनो हायो। बेसेन गोसानि सना गहेना फानग्रा गलानिफ्राय सिखाव खावग्रा 2 सिखावखौ गुवाहाटी पुलिसआ एरेस्ट खालामदों। फोरमायथिनि बादिब्ला बे हमजानाय 2 सिखावआ थांनाय 22 एप्रिलाव गुवाहाटीनि बेलटला ओनसोलनि गंसे गहेना गलानिफ्राय बेसेन गोसानि सना गहेना बायदिफोरखौ खावनानै लाबोदोंमोन। बे सिखाव खावनाय भिडिअ'आ CCTV फुटेजनि गेजेरजों रोखायै सेबखांजादोंमोन आरो पुलिसआ बे CCTV फुटेजनि गेजेरजों बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनायाव गोरलै जादों। पुलिसआ बिसोर 2 सिखावखौ हमनानै बिसोरनिफ्राय गोबां बेसेन गोसानि सना गहेना सिखाव खावनायाव बाहायनाय बायदिसिना मुवा बेसादफोरबो बोखांनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे सिखाव खावग्राफ्रा सिखावनि देरसिन हानजाजों सोमोन्दो दङ होननानै मिथिहोदों। हमजानाय 2 सिखावफ्रा जादों धुबुरीनि मदमाजुम हालि आरो गुबुन सासेखौ सयगावनि समन आलि होननानै सिनायथि होदों। नोंथाङा भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।